हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों माखासे खौरांफोर शेयार खालामना होनो नागिरदों। दा बे बेलायाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन गासै मोनस्निथा गेदेर खौरांफोर। दा बेहाय नुनो मोननाय जागोन फार्स्टआव जे बिटिसिनि गोदान जथाय सरकार दानाय हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो साफानि उनाव साफा मावफुं सोद्रोमाफोरा गावबा गावनि मासि आजावबाय आरो बिदिनो बृहस्पतिबारखालि लेङाइ मावफुंगिरि महरै गबिन्द बसुमतारी बिथाङाबो गावनि मासिखौ आजावबाय होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव जे बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि बिबान आजावनायनि सानसेनि उनावनो बिथां प्रमद बर'आ फोसावबाय 2,40,000 सुबुंनो गोदानै न' होगोन होनदों आरो बेखौ फैगौ 1 बोसोरावनो होजोबगोन होननानैबो बिथाङा बुंदों। नोंथांमोननि थाखाय स्क्रिनशट होनाय जादों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव भारत आरो बांलादेश हादरजों फिन रेल सोलिसिगोन होनदों। दिनै मोननैबो हादरनि गाहाय मन्थ्रि बिथांमोनहा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बेखेवनानै होदों बे हाबाफारिखौ आरो 1965 मायथाइयाव बन्द' खालामजानाय बे रेलआ बेसाद रोगाथाइनि थाखायल' सोलिगोन होनदों आरो बे रोगाथाइ लामाया सोनाब बंग'नि हाल्दिबारिनिफ्राय बांलादेशनि सिलाहाटीनि गेजेराव सोलिगोन होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 हिसाबै बाहाय दङ बावैसो सम सिगाङाव दाजानाय आसाम जातीय परिषद आफादनि गोदान आफादगिरि महरै बिबान होजाबाय आसुनि दैदेनगिरि लुरिनज्योति गगैआ दा बृहस्पतिबारखालि शिबसागरनि जातीय परिषदनि सुबुंगमा हाबाफारियाव बे बिबानखौ होनाय जादों होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5आव खौरांनि बादिब्ला बिटिसिनि गोदान सरकारनि 4 बिजाथिनो मावफुं सोद्रोमानि बिबान होनाय जाबाय EM आरो बिथांमोना जादों रनजित बसुमतारी, अकिल मोसाहारि, अरुप कुमार दे, रनेन्द्र नार्जारी आरो बिथांमोननि अनगायैबो काथिराम बर'नो बुंथिगिरिनि बिबान होनाय जाबाय होनदों। दा बेयावहाय 4 EMनि गेजेराव 2आ UPPLनि आरो 2आ BJPनिफ्राय थिसनजानाय जादों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6 हिसाबै बिटिसिनि मेम्बारफोर हिसाबै गभर्नमेन्ट बिथिंनिफ्राय थोंजोङै 6 बिजाथिफोरखौ सायख'नानै होबाय गुबुन गुबुन हारिफोरनिफ्राय। दा बेहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा महादेब चन्द्र छेत्री बे जागोन गरखानिफ्राय आरो श्रीमती स्वर्नभवाती देखा बेयो जाहैबाय सरनिया कछारीनिफ्राय आरो उइल्सन हासदा बिथाङा सान्थालिनिफ्राय। बेनिफ्राय प्रदीप कुमार भुयान कियटनिफ्राय आरो बेनिफ्राय हेमन्त कुमार राभा बिथाङा राभानिफ्राय आरो अर्पना मेधि बिथाङा जेनेरेल हिसाबै सायख'जानाय जादों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 7 हिसाबै जे गसाइगावनि जमदुवार बिजाबनि BPFनि सोद्रोमाफ्रा बावैसो सान सिगां बिटिसिनि बिसायख'थियाव BPFनिफ्रायनो बिजाथि महरै देरहानानै फिन BJP हानजायाव हाबहैनायखौ लानानै सोंखारिदों आरो बिथांनि मुसुखा सावनानै निन्दा होना सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। दा बेखिनिमोन बे दिनैनि बे खौरां बिजोङाव। नोंथांमोननि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।